हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना आसाम सर्व शिक्षा अभियाननि लयार प्राइमारि आरो आपार प्राइमारि टेटनि थाखाय नेनानै दङमोन बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैबाय 2021 मायथाइनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन स' अनलाइन एप्लाइ खालामनायनि समा जोबोरै खम जुदि नोंथांमोना थोजासे रोखोमनि सोलोंथाइ दङब्ला आरो टेट लिरनो गोसो गुदुंब्ला बेनि थाखाय थाबैनो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि आनजादा फैगौ अक्ट'बर दानावनो जागोन बे बाराव नोंथांमोना एग्जामनि थाखाय गोबाव सम नेनांगौ जानाय नङा थाबैनो लिरनो मोनगोन। स' बिदिब्ला मा डकुमेन्ट्स नांगोन बेसेबां एडमिशन फिस नांगोन लास्ट डेट सिलेबास बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन बेखायनो गोसो गोनां सुबुङा भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि एडुकेशन आसामा मोनसे नटिफिकेशन फोसावनानै होदों आरो बे नटिफिकेशना जाबाय आसाम टेट 2021 थामहिनबा टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट एग्जामनि थाखाय आरो बे नटिफिकेशन ओंखारनाया गोबाव जायाखै थांनाय 15 सेप्तेम्बर खालाराव ओंखारदोंमोन बेनि थांखिया जाबाय गोसो गोनां बिजाथि बिथांमोननिफ्राय टेट आनजादनि थाखाय आर'जलाइ हांख्रायनानै नोंथांमोना एलपि आरो इउपि सेक्सन थामहिनबा लयार प्राइमारि आरो आपार प्राइमारिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। फोसावनाय नटिफिकेशनाव फोरमायनाय बायदिब्ला डिपार्टमेन्ट वाइज पस्टआव बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों डिपार्टमेन्ट नेमाव दङ डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि एडुकेशन आसाम थामहिनबा डिपार्टमेन्ट अफ एलिमेन्टारि एडुकेशन आसामा बे आनजादखौ खुंनाय जादों एग्जामिनेशन नेमा जाबाय टिचार्स एलिजिबिलिटि टेस्ट आसाम टेट बेनिफ्राय नेम अफ पस्टआव दङ लयार प्राइमारि आरो आपार प्राइमारि थामहिनबा एलपि आरो इउपि। दानिया नोंथांमोना बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना केन्डिडेट मास्ट बी एन पार्मानेन्ट रेसिडेन्स अफ इन्डिया बिथाङा आसामनि थागिबि जानो नांगोन आरो लोगोसे सोलोंथाइ महरै बिथाङा हायर सेकेन्डारियाव 50% मार्क्स लानायजों लोगोसे 2 इयार्सनि डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेशन लानाय जानो नांगोन फारसेथिंजाय नोंथांमोना हायर सेकेन्डारियाव 50% मार्क्स लानायजों लोगोसे 4 इयार्सनि बेचेलर अफ एलिमेन्टारि एडुकेशन थामहिनबा BEd लानाय जानो नांगोन नङाब्ला हायर सेकेन्डारियाव 50% मार्क्स लानायजों लोगोसे बिथाङा 2 इयार्सनि डिप्ल'मा इन एडुकेशन थामहिनबा डिप्ल'मा इन एडुकेशन लानाय जानो नांगोन नङाब्ला बिथाङा ग्रेजुवेट कमप्लिट खालामनायजों लोगोसे 2 इयार्सनि डिप्ल'मा इन एलिमेन्टारि एडुकेशन लानाय जानो नांगोन स' खमैबो नोंथांमोना बे क्वालिफिकेशना थानो नांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन स' बेबायदिनो नोंथांमोना जुदि पस्ट ग्रेजुवेट खालामनायब्ला बेवहाय बेनिबो अपसन दङ नोंथांमोना बेखौ मोजाङै नायनानै लानो हागोन। नोंथांमोना जेब्ला बेखौ अनलाइन एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज सेन्टार एग्जामिनेशननि कड नाम्बारखौ होनो थाखाय बावनो नाङा स' बेवहाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइज कड नाम्बारखौ होनानै दोननाय दंखायो नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि थाखाय 01 बिश्वनाथनि थाखाय 02 बङाइगावनि थाखाय 03 बेबायदिनो काछार चराइदेव चिरां दरं धेमाजि गासैबो आसामनि 33टा जिल्लानि कड नाम्बारखौ बेवहाय होनानै दोननाय दंखायो नोंथांमोना गावबा गाव जिल्ला बायदियै बेखौ नायनानै लानो हागोन। स' अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय एग्जामिनेशन फिसखौ मिथिनानै लानाया जोबोरै गोनां होखानाय बायदि नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों फार्स्ट पेपारनि थाखाय बेवहाय जेनेरेल केटेगरिनि थाखाय दङ 325 रुपिस बेनिफ्राय जायफोर बिथांमोनाखि एससि एसटि PSTH OBC MOBC PH थामहिनबा फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 300 रुपिस होनानै दोननाय दङ बेबायदिनो सेकेन्ड पेपारनि थाखाय जेनेरेल केटेगरियाव दङ 325 रुपिस आरो जायफोर बिथांमोना एससि एसटि PSTH OBC MOBC बा PH बिथांमोननि थाखाय 300 रुपिस होनानै दोननाय दङ स' नोंथांमोना बेखौ अनलाइननि समावनो पेड खालामनो बेबायदिनो एग्जामिनेशन स्ट्राक्चारखौ नायोब्ला नोंथांमोननि बेवहाय सुबिदानि थाखाय होनानै दोननाय दंखायो पेपार 1 नि थाखाय क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम जागोन आरो बे गासै साबजेक्टनि कुइसन पेपारानो कम्पालसरि जागोन स' बेवहाय नोंथांमोना टटेल 150 कुइसन थागोन बे गासैबो MCQ थामहिनबा माल्टिपल चइस कुइसन टाइपनि जागोन आरो बे गासै नोंथांमोना 150 कुइसन मार्क्सआव नोंथांमोना गासै 2.5 घन्टानि सम मोनगोन स' बेवहाय नोंथांमोना नायदो होखानाय सिलेबास बायदि नोंथांमोना नुनो मोनदों सिरियाल नाम्बार 1 आव दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडाग'गि बे जाबाय कम्पालसरि बेवहाय टटेल 30टा MCQ कुइसन थागोन बेवहाय 30 मार्क्स थागोन बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ लेंगुवेज 1 बेवहाय एसामिस बेंगलि हिन्दी बड' बिदिनो मणिपुरि गार' कार्बि हामार कम्पालसरि बेनिनो नोंथांमोना जायखिजाया मोनसेखौ बासिनानै लानो नांगोन बेवहाय गासै 30टा मार्क्स थागोन बेवहाय गासै 30टा MCQ कुइसन थागोन बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ लेंगुवेज 2 बेवहाय इंलिशआ कम्पालसरि स' बेवहायबो 30 मार्क्स थागोन आरो 30टा MCQ कुइसन थागोन बेनिफ्राय 4 आव दङ मेथामेटिक्स बेबो कम्पालसरि बेवहाय गासै 30टा मार्क्स थागोन आरो बेनिनो 30टा MCQ कुइसन थागोन
बेनिफ्राय नाम्बार 5 आव दङ एनभायरनमेन्टेल स्टाडिज बेबो कम्पालसरि बेवहाय गासै 30 टा कुइसन आरो 30 टा मार्क दानिया फैदो पेपार 2 थामहिनबा जायफोर बिथांमोनाखि आपार प्राइमारिनि थाखाय एप्लाइ खालामगोन थामहिनबा क्लास 6 निफ्राय क्लास 8 नि थाखाय एप्लाइ खालामगोन बिदिब्ला बिथांमोना पेपार 2 खौ लिरनो नांगोन स' बेवहाय होखानाय सिलेबास बायदि नोंथांमोना नुनो मोनदों नाम्बार 1 आव दङ चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागोगी बेवहाय गासै 30 टा एमसीक्यू कुइसन थागोन बेवहाय 30 मार्क्स थागोन बेनिफ्राय नाम्बार 2 आव दङ लेंगुवेज 1 आव एसामिस बेंगली हिन्दी बड' मणिपुरी गार' कार्बि आरो हामार बेनिनो जायखिजाया मोनसे लेंगुवेजखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानो नांगोन बेवहाय गासै 30 टा एमसीक्यू थागोन बेनिनो 30 मार्क्स जागोन बेनिफ्राय नाम्बार 3 आव दङ लेंगुवेज 2 बेवहाय इंलिशआ कम्पालसरि स' बेनिनो 30 टा एमसीक्यू कुइसन थागोन बेबो 30 मार्क्सनि जागोन बेनिफ्राय नाम्बार 4A आव दङ फर मेथामेटिक्स आरो साइन्स बेवहाय नोंथांमोना जायफोर बिथांमोनाखि मेथामेटिक्स आरो साइन्सनि फोरोंगिरि जागोन बिथांमोना बेखौ लिरनो नांगोन बेवहाय गासै 60 टा एमसीक्यू कुइसन थागोन बेवहाय गासै 60 मार्क्सनि जागोन बेबायदिनो 4B आव दङ बिथांमोना जायफोर बिथांमोनाखि ससियेल स्टाडिजनि थाखाय फोरोंगिरि जागोन बिदिब्ला बिथांमोना बेखौ लिरनो नांगोन बिनिनो नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय गासै 60 टा एमसीक्यू कुइसन थागोन बेवहाय गासै 60 मार्क्स थागोन स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 4C आव नोंथांमोना बेवहाय जायफोर बिथांमोनाखि मेथामेटिक्स आरो साइन्सखौ लागोन बिनिनो जायखिजाया मोनसेखौ बासिनानै लानो नांगोन आरो जायफोर बिथांमोना ससियेल स्टाडिजनि थाखाय फोरोंगिरि जागोन बिथांमोना बेनिनो जायखिजाया मोनसे साबजेक्टखौ बासिनानै लानो नांगोन स' बेवहाय नोंथांमोना गोनो गोथो गैयाजासे बेखौ मोजाङै नायोब्लानो थामहिनबा नटिफिकेशनखौ मोजाङै नायोब्लानो बुजिनानै बेवहाय नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानांगौ गैया जायफोर बिथांमोनाखि आपार प्राइमारिनि थाखाय लिरगोन बिदिब्ला बिथांमोना पेपार 2 खौ लिरनो नांगोन आरो जायफोर बिथांमोनाखि लयार प्राइमारि थामहिनबा एलपि सेक्सननि थाखाय लिरगोन बिदिब्ला बिथांमोना पेपार 1 खौ लिरनो नांगोन स' बेवहाय नोंथांमोना जेबो गोनो गोथो गैयाजासे बेखौ मोजाङै नटिफिकेशनखौ नायनानै लायोब्लानो बुजिनो बेखिनियाव नोंथांमोननि सुबिदानि थाखाय माखासे मख'नो गोनां खालारफोरखौ मख'नानै होनि जे नोंथांमोननि जि अनलाइन एप्लाइ बेयो जागायदोंमोन थांनाय 15 सेप्तेम्बर खालारनिफ्राय आरो बेनि लास्ट डेटआ थागोन 25 सेप्तेम्बर खालारसिम स' बेनिनो जि एग्जाम बे एग्जामा जागोन फैगौ 24 अक्ट'बर 2021 खालाराव आरो नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय गाहायाव मोननै अफिसियेल वेबसाइट होनानै दोननाय दङ नोंथांमोना बे वेबसाइटआव थांनानै बेखौ अनलाइनाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय आं बेखौ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय डिसक्रिप्शनाव बे लिंकखौ होनानै दोनदों नोंथांमोना बे लिंकनिफ्राय फैयोब्ला बेबायदि पेज खेवनानै दोननाय नुनो मोनगोन स' बिदिनो नोंथांमोना दानिया बेनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बे गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनगोन नेक्स्ट स' नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेबायदि क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोननि सेराव बेबायदि अरिजिनेल फर्मआ खेवनानै फैगोन दानिया नोंथांनि इनफरमेशन बायदियै मा दं मा गैया बेखौ नायनानै नोंथांमोना गोरलैयैनो फिलआप खालामनानै लाब्लानो जाबाय स' बेबायदि नोंथांमोना गासैखौबो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनगोन साबमिट बाटन दङ नोंथांमोना बे साबमिट बाटनावहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय स' बेवहाय नोंथांमोनखौ आं बेखौनो साजेस्ट खालामो जे नोंथांमोना बेखौ मबाइलजों खालामनो नाङा PC नङाब्ला लेपटपजों नोंथांमोना बेखौ खालामोब्लानो जाबाय मानोना अब्ला नोंथांमोना डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायाव नोंथांमोननि सुबिदा जागोन बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे खोथाखौ रोखा खालामनानै होनि जे जायफोर बिथांमोनाखि बे आनजादखौ पास जालांगोन बिदिब्ला बिथांमोननि पस्टआ रेगुलार जागोन ना कन्ट्रेक्चुएल जागोन बेवहाय नोंथांमोननो बे खोथाखौ रोखा खालामनानै होनि जे बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ नुनो मोनदों बेवहाय फोरमायदों दिस विल बी एप्लिकेबल फर बोथ रेगुलार एन्ड कन्ट्रेक्चुएल पोस्ट बेवहाय बे खोथाखौ रोखा खालामनानै होआखै जे बेखौ पास जानायनि उनाव सोर रेगुलाराव मोनगोन आरो सोर कन्ट्रेक्चुएलाव मोनगोन नाथाय मोनसे खोथाखौ रोखा खालामनानै होदों जे जायफोर बिथांमोनाखि रेगुलारावनो मोन एबा कन्ट्रेक्चुएलावनो मोन बिथांमोना डिस्ट्रिक्ट वाइज बेवहाय जन वाइज बेखौ राननानै होदों जे बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां जन नाम्बार होनानै दोननाय जादों बेखौ बेवहाय रोखा खालामनानै होदों जे रेगुलारानो जा एबा कन्ट्रेक्चुएलानो जा बिथांमोना बे जन वाइजआवहा थामहिनबा बिथांमोना बे जन नाम्बार मथे बिथांमोना बे पस्टखौ मोननो हागोन स' बेवहाय धुबुरी साउथ सालमारा मानकासार गवालपारा बरपेटा बङाइगाव बेखौ जन 1 आव राननाय जादों आरो जायफोर बिथांमोनाखि बाक्सा चिरां क'क्राझार उदालगुरियाव मोनगोन बिथांमोनखौ जन 2 आव खोख्लैनो थामहिनबा बेफोर डिस्ट्रिक्टआ जाबाय जन 2 बेबायदिनो नलबारि कामरुप बेबायदि गासै जन 3 बेबायदिनो कार्बि आंलं दिमा हासाव वेस्ट कार्बि आंलं बेफोर गासै जन 6 आव बोखावनाय जादों स' बेबायदिनो नोंथांमोना नोंथांमोननि पस्टखौ जन वाइजआवहाय मोननो हागोन